जोंबो ताइ कम दंलै हायसो काहां का फोरोंनाय के जों मा टीचार ने जों बिनि बिरुद्ध बेबस्था लानाय नों काहां का फोरोंदि निनि बेतन बारायनाय दाबो जे अर आदमी संसारा तंनाय र नरनि जे सैलारि दाबो जरा हामनाय र बुं सैलारि अनेक टपाट ना नरहाय सैलारि माने बनि कपाल अनेक दुख गथंनाय समय नांनाय जों जखन इफोरो कोनो फिक्स निख्रै ऑफर माने रेगुलर पियन फन खायदि ग्रुप दिनि जे कोनो फन खायदि बनि बनि जों एडिसि सरकार फाइमानि फरेनाक्ति ब्रामा तगो बाग्रानि तिथम भाई प्राय जत एलडीसी ने यूडीसी खायका यूडीसी न वेस्ट खायका माने आहातो जत से जों प्रमोशन इकिबाय ताने बतला तने जत एजुकेशन डिपार्टमेंट अदर्स डिपार्टमेंट नि टीपीडब्ल्यू ताइ डीआरडब्ल्यू जे तमाने जों ताखायनो कमप्लीट खर्चबा क्रिका 700 जनानि ऊपर थानाय 2 मास नि सिगांनो बरनो जों रेगुलार खायदि बायखा जे बर 12-13 बছর पेंशन सिगांनो तो हबं जीवन वानसुगि मियाबर जे रेगुलार पेंशन वाला जों रिबाय तब कतालखाय जों मा अबंना खालि जागा जों तलां बनाय आबनि बागै नांनाय रां बनि बागै जों तुरुक जों मा हायके जों खायदो ताबो आगे बोसोर दं लेफ्टन आमालफां दं बाचिनि पुइला जों तिब्रा मा तो फाइम प्रांत एक बছর सिगु एजुकेशन डिपार्टमेंट लाइ ग्रुप आं फाइमे लोगो 471 टा बेंगली मीडियम न कन्वर्ट खाय इंग्लिश मीडियम खाय ताबो एडीसी एलाकाव 575 टा इंग्लिश मीडियम प्लस डिलीवरी हकाताय 500 टा इंग्लिश मीडियम खलका 1000 टा इंग्लिश मीडियम होइतानाय आजागाव निनि रोमान स्क्रिप्ट बाय चिनि कगरनां ताका निसनि प्रथम कगर चालखाय मारिनाय माबाया मा खायनाय सिमांनाय दाबिसिनि खायखेंला जों खालाय फुनो नाङो बुसखांनि बिसिनिसिनि सुरुनाय क्लास 2 नि रेम 2 ताकलाय रेमसा प्रत्येक इंग्लिश मीडियम निनि तामनाय बनो केजी 1 नि सिमिचिं मा फोरोंनाय